रायजोफोर आं नबजित नार्जारी जी टिभिनि दि आइडि लिटिल मास्टार सिजन 5 नि सासे बादियारि नोंथांमोननि अननायाव आं टप 10 एबा भटिं राउन्ड सहिनो हाबाय। फैनाय सनिबार आरो रबिबार निफ्राय भटिं राउन्ड स्टार्ट जागोन। आंखौ फाइनालिस्ट खालामना देरहासार खालामनो थाखाय गोसोआव रायजोफोरखौ भट होनो खावलायनाय थाबाय। प्लिज भट फर मी। जय बर' हारिनि। हाय खुलुमबाय रायजोफोर आं नबजित नार्जारी जी टिभिनि दि आइडि लिटिल मास्टार सिजन 5 नि सासे बादियारि नोंथांमोननि अननायाव आं टप 10 एबा भटिं राउन्ड सहिनो हाबाय। फैनाय सनिबार आरो रबिबार निफ्राय भटिं राउन्ड स्टार्ट जागोन। आंखौ फाइनालिस्ट खालामना देरहासार खालामनो थाखाय गोसोआव रायजोफोरखौ भट होनो खावलायनाय थाबाय। प्लिज भट फर मी। जय बर' हारिनि।